थांसै हाब मा जालाबायखोब्रा मा थांखोनो जोंखौहाय हाब मा जालांखोब्रा बेलाय जानो उलि बिलो उनलांखो जानोबो थांसै मा जाखो बिदियो हाथै बिसोरना माखिरा बेलाय थांसै तु जानाय नंलालै बेसे गोजानब्रा गावब्रा न'आलाय गावब्रा न'आव थांनांगौआबो जोब्बा उइट मा जालाबायखोब्रा फाग्ला बायदि सोरब्रा नोंलाय हे सालाखौ मोसौ खाना फैनायनि गरमाबो गरम सान्दुंनि सलथाखौनो खुसुङै गारगोनलां देवरा नै बन लावनोसै आं दसे ओरैबादि गरम दिनै जाङिन गोजायैनो थानोसै नामा आमाइसासो दंना गैयारा दङब्ला साहा गरसेसो लोंहैजागौमोन नै माथो उन्दुदोंसो आयौ थाम्फैया आं नायनो हालै थाम्फैखौ ब्रा बनालाय आयै सेस गुन्थुङा मानसिखौ नायगार बिदि गुन्थुङाव बुजायोलै मा जाखो आया नों आंखौ गुन्थुं बुफ्रुनो हाबायना गलालै नों हले आंजों बोरैबा थांगोनालाय हारामाखर नै थागोना नोंखौ मावथारसै बां नै आमाइसो साहाया साहा लोंमोन दा हामथारबाय माबायदि मानसिफ्रा बेलाय दारमास मा जाखो आदा बे नुवाखै बागदाव होनायखौ आइयो बिदिखौ हगारबावो साला आगोलनिबो दाय दंखायोलै बेहा मा जाखोरा जेबो खालामाखै बेथा जेबो खालामाखैसोबावलै लागायदोलै होखावदो हाब बबेनि खर' जोथोनमोन बेलाय थाम्फैना मा बुस्थुजों सौग्रावखो आंलाय